खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। जोंलारि साननायनि बादिब्ला 8 नभेम्बरा माखासे राशिफोरनि थाखाय जोबोद मोजां जानो थांगासिनो दं, जेराव माखासे राशिफोरनि थाखाय बियो सरासनस्रा फिथाइ होगोन। मिथिनानै ला 8 नभेम्बर 2025 आव बबे राशिफोरा मुलाम्फा जागोन आरो बबे राशिफोरा जेंना बांहोनो हागौ। मेष राशिनिफ्राय मीन राशिसिम फै मिथिना लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि, दिनै खामानिया गोख्रै जागोन, थाबथानाय खामानिया फिन जागायफिनगोन, नाथाय हाखु-दाखु गोजानाव था। सोलोजों आगान सुरनाया मुलाम्फा गोनां जागोन। मावख'आव नोंथांनि सानस्रिफोरखौ बाख्नायनाय जागोन आरो सासे गागि सुबुंनिफ्राय मदद मोननो हागोन। रांखान्थियारि थासारिया लासै-लासै गोख्रों जाबोगासिनो दं, नाथाय खरसाफोरखौ नोजोर लाखि। मोजां मोननायनि थाखाय एसे सम आरो फोथायनाय मोन्नैनिबो गोनांथि जायो। मोनाबिलियाव नखरजों एसे मोजां सम हगार। वृषभ राशि, नोंनि गोसोआ खामानि आरो रां मोन्नैयावबो थागोन। खस्थ'नि फिथाइ मोननायनि खाबु दं। मोनसे गोजाम नाजानायनि फिथाइखौ दिनै मोननो हायो। साख्रि सोलायनो सानदोंब्ला एसे थाथ'नाया साबसिन जागोन। फैबाय थानाय सप्ताफोरा बांसिन मोजां जागोन। सोमोन्दोआव दिदोमथि थागोन, नाथाय गोसोआव माखासे गोजाम बाथ्राफोरा ओंखारनो हागौ। सावस्रिया नर्मेल जागोन। मेंनायनिफ्राय गोजानाव था। मोनाबिलियाव माबा मोनसे गोदै जानो गोसो जानो हागौ। मिथुन राशि, नोंथांनि सोदोबफोरा गुबुनफोरनि सायाव गोहोम खोख्लैगोन। गोदान सोमोन्दो लाखिनो हायो, जाय इयुनाव खामानि गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव साना समान। दावबायनाय एबा गुसुं दावबायनायनि दाजाबथायखौ खालामनाय जादों। मोजां मोनज्लायनायनि जिउआव मोनसे गोदान जागायजेननाय जानो हागौ, एबा गोजाम सोमोन्दोआ दुंब्रुदथियाव फैगोन। गोसोआव लाखि, मोनसे समाव बांद्राय खामानि दाला, नङाब्ला गोनो-गोथो सोमजिनो हागौ। कर्क राशि, सोरबा मोजां मोनग्रानि गोजाम बाथ्राफोरनि सायाव गोसोआ गिलिर जानो हागौ, नाथाय दिनैनि साना बुजिनो आरो निमाहा होनायनि सान। खामानियाव दिदोमथि थागोन, नाथाय सोलोजों थिरांथा ला। रांनि बेलायाव सांग्रां जा, रावखौबो मेगन नुयि फोथायनो नाङा। नखरनि आबहावाया एसे सेन्सिटिभ जागोन। सिंह राशि, गिदिर खामानि एबा गोदान मावथांखि जागायनो थाखाय दिनैनि साना मोजां सान। नोंथाङा मावख'आव दैदेनगिरिनि बिफाव लानो गोनां जानो हागौ आरो नोंथाङा बेखौ मोजाङै मावफुंनो हागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन आरो माबा मोनसे मोजां खौरां फैफिन्नायनि सम्भाबना दं। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोसो गुदुं थागोन, नाथाय एसे गुरै आखुनि गोनांथि दं। सावस्रिया मोजां जागोन, दिनैनि आंखालनिफ्राय गोजानाव था। कन्या राशि, खामानियाव गोसो गुदुं जानो हागौ, नाथाय मोजां फिथाइ मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि लाखिगोन। सासे गागि मावख'गिरि एबा गागि मावख'गिरिखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा जागोन। सोमोन्दोआव नों एसे सहाय थानांगोन। गावनि लोगोरिनि गोसोनि साननायखौ खोनासंनाया गोनांथार। सावस्रिया मोजां जागोन, थोजासे उन्दुना ला। तुला राशि, मावख'आव सोरबा सासे लोगोजों दावराव-दावसि जानो हागौ, बेनिखायनो सिरि थानाया साबसिन। रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव साननानै आगान ला। मोजां मोनज्लायनायाव रायज्लायनायनि गोनांथिया बांगोन। जुदि नोंथांनि गोसोआव माबाफोर दं, अब्ला रोखायै रायज्लाय। बेलासि समाव न'आव एबा लोगोफोरजों सोरां सम होनाया गोसोआव सुखु गोजोन होगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। पाचनजों सोमोन्दो गोनां जेंना जानो हागौ। वृश्चिक राशि, नोंथाङा गुबुनखौ मदद खालामगोन आरो मोनसे बेनि बदलै मान मोननो हागौ। खामानियाव हानजायाव ज' जानाया मोजां जागोन। रांखान्थियारि महरै समानथि थागोन, नाथाय सोलोजों रां थिसनगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव उदां आरो खाथि मोन्नैबो बांगोन। बेलासि समाव गोसोआरि सिरि थागोन। माबाफोर सोरजिलु खामानि मावोब्ला गोजोननाय मोनगोन। धनु राशि, नोंथाङा नोंथांनि खामानियाव समायना आरो सोरजिलु लाबोनो हायो। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन, नाथाय बेसेन गोसा खरसाफोरखौ नोजोर लाखिनाया गाहाम जागोन। सोमोन्दोआव गोरोबलायनाय थागोन आरो गोजाम लोगोजों लोगो मोनलायनाया गोसोखौ गोजोन होनो हागौ। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदान रंजानाय एबा फिसा सोमोनांथाव जानो हागौ। सावस्रियाव मोजां जानायनि नेरसोन नुनो मोननाय जादों। मकर राशि,
नोंथाङा गोमोथाव गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा सिंनिफ्राय मोनसे गोदान फोथायथि मोनगोन। मोनसे गोजाम गुमुर एबा सैथोआ ओंखारनो हागौ जाय नोंथांखौ सिगांथिं दावगालांनो थुलुंगा होगोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायनि सम्भाबना दं। नोंथाङा जायखिजाया रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा मोननो हागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोथौसिन जागोन, नाथाय गोसोनि आबेगजों बोहैनायनिफ्राय गोजानाव था। ध्यान आरो ध्यानजों गोसोखौ दिदोम खालाम। कुम्भ राशि, गोदान खाबुफोरा ओंखारगोन, जर'खायै दावबायनाय एबा बायजोजों सोमोन्दो गोनां सानथांखिफोराव खामानियाव जाफुंसार आरो मान मोन्नैबो मोननो हागोन। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन आरो गोजाम दाहारखौ होफिननो हागोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव उदां थागोन। जुदि बिखायाव सोरनिबा थाखाय जायगा दं, अब्ला दिनै नोंथाङा बे बाथ्राखौ सिगांथिं लांनो हागोन। बेलासियाव बाहेरायाव थांब्ला एबा मुडखौ सोलायनाया मुलाम्फा गोनां जागोन। मीन राशि, दिनै नोंथांनि गोसोनि बाथ्राखौ खोनासं, नाथाय मोगथांजों सोमोन्दो था। सोरजिलु साननाया नोंथांखौ खामानियाव मुलाम्फा होगोन। बेयो रांखान्थियारि महरै दिदोम सान, नाथाय नाङै खरसाफोरनिफ्राय गोजानाव थायो। सोमोन्दोआव सुखु, गोजोन आरो बुजिलायनाय मोन्नैआवबो बांगोन। गोसोआ माबा मोनसेजों गिलिर जायोब्ला गोसोआव थानाय एबा देंखो खोनासंनाया गाहाम जागोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनै 8 नभेम्बर 2025 नि राशिफल।